हाबानि ना आइया एरगासिनोथार नै मालाय 20 केजिल' नायाबो थोगोन जानो थोयो जाबानो थोयोना नै जा साराय जानदों आब'आ नै सारायाव बलरामनि हाबानि हट फिसा-फिसायनो सासेयाबो मामा ला नै गैसावा लाजिबाय खारबाय मालाय नै रौना लकेल जानला मोनला एखौ ओंखामफोरखौ जागोन मोनबाय बियो Hello guys, saya Godana telekamay na. Hindi ko isi, mas na isi guys. Nih, beda cipra. Yo, saya ka. Isi sandi ke lagu ala. Nah, itu thakhai orang musakra. Ibu musakra. Ini kan kumra. Mulan sih. Kondonglah. Dan kondonglah. Aku sama. Ready. Wah.
하고 싶으면
lại khổ mẹ mới sao ra đi hư